लोगोफोर बे भिडिअआव आं नोंथांमोननो 2009 IPL मेट्स खेला क्रिकेट खेला बे खेलानि सोमोन्दै आं फुल डिटेल्स बाहाय नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लादों जाय साननैसो सिगां बावैसो जोबनानै थांबाय फाइनाल जानानै थांबाय बिनि सोमोन्दै आं बाहाय गासिबो डिटेल्सखौ फोरमायनो आखायाव लादों बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम गोसो होनानै नायलां मिथिनानै ला जाहाथे नोंथांनि नेक्स्ट एग्जामफोराव बेफोरनिफ्राय फैयोब्ला नोंथाङा गासिखौबो एटेम्प्ट खालामनो हानाय जायो बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायोबा मुलाम्फा जागोन होननानै आं सानदों बेनिखायनो भिडिअखौ बानायनाय जादों लोगोसे जोबोद गोनांथार मिथिनांगौ होननानै आं सानो मानो होनबा मोनफ्रोमबो कम्पिटिटिभ एग्जाम मोनफ्रोमबो एग्जाम इन्टारभिउफोराव बेनि खेलानि फारसे सोंनाय जायो IPLनि फारसे सोंनाय जायो बेनिखायनो नोंथांमोना बेखौ मिथिनानै ला अब्ला लोगोफोर फैदो जों थाबैनो गोबाव खालामाजासे नायनानै थांदिनि बिनि सिगां नोंथांमोना गिबियाव नुनो मोनगोन IPL आच्छा IPLनि ओंथि फुल फर्मआ मा बेखौ जों सिगां मिथिनांगोन बे जाबाय इन्डियान प्रिमियार लिग होननानै बुङो IPL शर्ट फर्मआव जायखौ 2007 आव इस्टाब्लिश्ड एबा गायसननाय जादों आरो बेखौ फर्मेट हिसाबै लानाय जायो 2020 फर्मेट हिसाबै लानाय जायो बेखौ माने 2020 होननानैबो मिथिनाय जायो क्रिकेट 2020 होननानै बुंनाय जायो बेनिखायनो बेखौ फर्मेट 2020 बो बुङो बेखौबो गोसोआव लानांगोन आरो बियो देग्लाय 2019 आव 12th माने 12थि सिजन जाफैबाय बेखौबो जों गोसोआव लानांगोन 2019 नि मेट्सआ 12थि सिजन IPL मेट्स दानिया बे IPL मेट्सखौ सोर सामलायो बेखौबो जों गोसोआव लानांगोन बे जाहैबाय एडमिनिस्ट्रेटर अफ द मेट्स एबा एडमिनिस्ट्रेटर हिसाबै बेखौ सालायो BCCI आच्छा BCCI आलाय माथो बेखौबो जों मिथिनांगोन BCCI आ जाहैबाय बर्ड अफ कन्ट्रल फर क्रिकेट अफ इन्डिया बेखौबो जों गोसोआव लानांगोन नोंथांमोना नायनानै ला बेनिफ्राय देग्लायनि 2019 नि IPL मेट्सआव बबे टीमा चेम्पियनशिप जादोंमोन बा देरहादोंमोन बेखौ जों मिथिनांगोन बे जाहैबाय मुम्बाइ इन्डियान्सआ टटेल 2007 निफ्राय 4 खेब्रै देरहाबाय बेनिखायनो बिथांमोनखौ 4 टाइटेल मोननायबो होनना बुंनाय जायो बे जाहैबाय चेम्पियनशिपआ जाहैबाय होमबा मुम्बाइ इन्डियान्स बेनिफ्राय रानार्स आपआ जाहैबाय चेन्नाइ सुपार किं रानार्स आप हिसाबै चेन्नाइ सुपार किंआ मोनदों बेनिफ्राय प्लेयार अफ द सिरिजखौ मोनदों बे बारनि प्लेयार अफ द सिरिज उइनारखौ मोनदों एवार्डखौ मोनदों एन्ड्री रासेल बेखौ मोनदों बियो गासै टटेल 510 रान्स आरो 11 उइकेट्स खालामदों बिथाङा बबेनिमोन कलकाता नाइट राइडार्सनिमोन बेखौबो जों गोसोआव लानांगोन बेनिफ्राय दङ नेक्स्टआव अरेन्ज केप हिसाबै मोनदों डेभिड वार्नार अरेन्ज केप जायखौ बांसिन रान्स लानानै होनाय जायो अरेन्ज केप बे जाहैबाय डेभिड वार्नार टटेल 692 रान्स खालामदों बिथाङा बे मेट्सआव बेनिफ्राय नेक्स्टआव दङ पार्पल केपखौ जाहैबाय उइकेट खालामग्राफोरनो होनाय जायो बुथारग्राफोरनो बे जाहैबाय इमरान ताहिर 26 उइकेट खालामनानै होदों बेनो इमरान ताहिर पार्पल केप बेनिफ्राय नेक्स्टआव दङ सुपार स्ट्राइकार अफ द सिजनखौ एन्ड्रु रासेलनिनो होनाय जादों एन्डार रासेल बेनिफ्राय मस्ट भेलुएबल प्लेयार अफ द सिजनाबो एन्डार रासेलानो गोलैदों एन्डार रासेल बेखौबो जों गोसोआव ला बेनिफ्राय नेक्स्टआव दङ FBB स्टाइलिस्ट प्लेयार अफ द सिजनखौ जाय सोर मोनदों KL राहुल बिथाङा बेखौ मोनदों बेनिफ्राय नेक्स्टआव दङ पारफेक्ट केट्च अफ द सिजनखौ सोर मोनदों किरन पलार्डआ मोननाय जादों बेखौबो जों गोसोआव लानांगोन बेनिफ्राय इमार्जिं प्लेयार अफ द सिजनखौ मोनदों साबमन जिल बिथाङा मोननाय जादों बेनिफ्राय अब्ला लोगोफोर नोंथांमोना देग्लायनि बे 2019 नि IPL मेट्सनि जानाखि मिथिनो गोनांफोरमोन जानाखि एग्जामाव सोंनो हाथावथाव कुइसन बेखौ नोंथांमोना मोनबाय जानो हागौ ओंखायनो दिनैनिफ्रायनो गोसोआव 2019 आव जेसेबांनाखि एग्जाम जागोन बेखौ बेनिफ्रायनो मोनसे नङा मोनसे कमन गोग्लैगोन बे 100% बेखौ बुंनो हानाय जायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव माबायदि मोनदों कमेन्टआव फोरमायहरदो जुदि मोजां मोनदोंबा नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै लादो आरो नोंथांमोना शेयार खालामना होदो लोगोफोरनियाव आरो लोगोसे नोंथाङा बेबायदि भिडिअ मोनबाय थानांगौनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथियाव जाखानाय नटिफिकेसन बेलखौबो प्रेस खालामनानै होदो गुड बाय
गोजोन्थों एसेनोसै।